के प्रडाक्शन इउटुब चेनेल बर' निउसनिफ्राय आं नैबे सिनिपारानि जा गोथार थानसालि बे गोथार थानसालियाव आं दंफैयो आरो बे थानसालिया बर'नि नेमजों गोदो गोदायनि नेमजोंनो बे थानसालियावहाय बिथांमोना सिबिबोदोंमोन नाथाय सिनिपारानि रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय बे गोदोनि जा फुजिनाय नेमखान्थि बे फुजिनाय नेमखान्थिखौ बिथांमोना मोजां रोखोमै फुजिनानै बिथांमोना मा खालामदों दिनै गोदोनि जा फुजा पाताल होदोंमोन बिथांमोना दिनैनिफ्राय बेखौ बिदाय होनानै गोदान फोसाबनाय बिबार बाथौआव बिथांमोना हाबनो नागिरदों गाबोननिफ्राय बिथांमोना बे थानसालियावनो गोदान बिबार बाथौखौ गायसनगोन दा बेवहाय आङो रायजो राजानि माखासे बेयाव नुजाथिनाय रायजो राजाफोर बिथांमोना दङ आरो बेबायदियैनो बिथांमोननि जा माबा बावनाय थिनाय दंमोन सिगां नैबे मामोन बियो थांनोब्ला बे जाबाय जोंना बावनाय थिनाय बे बबेबा बायजोआव सोरबा हाबा हुखा खुंबा माबा जारनि खालामनो थाङोब्ला बेयाव माने जोंनि समाजा फैनानै माने खालामथि होनानै बिनिफ्राय जोङो जार हान्थिनायखौ जोङो जागायजेनोमोन आरो थारमाने नैबेनिफ्रायनो नैबे जिथु माबा बावसालि नुदों बे बावसालिनिफ्रायनो थारमाने जागायजेनोमोन आरो नङा होमबा माबा थाङोबा आदसा आदसा दा बहाबा थांबा माने बहाबा जेनेबा जोङो बबेबा गोदान माबा जेनेबा खैना दरा माबा माबि नायनो थाङोब्ला जेनेबा बेयाव जोङो बेयाव आफा इसोर बोराइ बाथौनियाव जेनेबा बै सिङाव हाबालाबानो बायजोनिफ्रायनो जोङो आर'ज गाबनानै जोङो थांनाय जायोमोन आरो दा दिनै नोंथांमोना बेखौ बिदाय होदों आरो नङा दा दिनै जोङो बेबायदिनो समाजा जों मोनसे जुग लानाय एबा खौसे जानानै जों दिनै बाथौ धोरोमखौ जेनेबा सिबिनो थांनायनि बेलायाव जों दा खौसे जाबाय बे हिसाबै जोङो दिनैनिखौ जों दा बिदाय महरै गासै रायजो समाजानो लानाय जादों आरो आदसा सिगां माखौ सिबियोमोन सिगांनो जोङो गिबियाव जोङो जेनेबा जोंनियाव मोनबा माने सिबिसालि दङ बेयाव जोंहा गिबियाव जोङो गणेश थायो गणेश फुजा आरो नेक्स्टआव थायो जोंहा शिब फुजा आरो बेनि उनाव जोंहा थायो कामाख्या आरो बेनि उनाव थायो जोंहा श्री कृष्ण भकत बिथांमोननि जा थानसालि सिङावहाय फुजा खालामनाय बे फुजा खालामनायनि सोमोन्दै बिथांमोननि गामिनि दौरि बिथाङा बुंदों दायो बिथांमोना गासै रायजो राजा बिथांमोनानो दिनैनि दिनाव बर'आ सिबिनाय जा बाथौ बे बाथौ बिबार बाथौखौ बिथांमोना बजबना लागोन आरो सिगां जा फुजिदोंमोन बे फुजिनायखौ बिथांमोना बिदाय होदों आरो बे बिदाय होनाय समाव लानो गोनां जिथु बाथौ बेयावहाय थानाय जा माबा फुजा पातल नैबे बिबार बाथौआवबो मोनगोन बिथांमोना बेखौ फोथायदों दा बे बेलायावहाय आं सोंनो नागिरदों नोंथांमोना जे गोदोनि सिबिनायखौ गारनानै गोदान धोरोमनि जा बाथौ धोरोमनि बेयावहाय नोंथांमोना हाबनो थाखाय आखायाव लादों दिनै बिदाय होबाय बेयावहाय बिनि सायाव नोङो मा बुंनो नागिरदों এইটো মানে আমি আজি নতুনকৈ মানে এটা ধৰ্ম ল'ব গৈছোঁ ইয়াতে আমাৰ ভালে লাগিছে আগতো আমি হেৰি ইয়াতে হয়তো আজিৰ পৰা মানে নতুন এটা ধৰ্ম ল'ম আমি ভাল ধৰ্মটো লৈ মানে ভাল দিশত যাম ভাল উন্নতি হ'ম ভাল হেৰিত আগুৱাই যাম বুলি আমি আশা কৰিছোঁ আৰু ओमफ्राय दा आयंआ मा बुंनो नागिरदों दा आग्लायो फालिदोंमोन आरो बुरा बाथौ बेखौ फालिनायाव जों मोजां मोनदोंमोन दा आरो रायजो राजाफ्रानो बयबो बाथौ धोरोमखौ फालिबाय नालाय रायजो राजाफ्रानो लादों नालाय जों दा लानोनो नांसिगोन आरो दा बे आगोलनि जिथु फुजिनाय बे फुजिनाय समावहाय जाखिनि मोनदोंमोन जेनेबा गामिनिफ्राय जिथु गायगोन बेयावबोथ' मोनगोन नङा होमबा इसोरा सासेयानो जायखौ फोथायो बेनो बेखौनो मोनगोन नङा होमबा दा दिनै बिदाय होनायाव माबाफोर दुखु दङ नामा गोसोआव थारमाने मा दुखु मोनबाबो जों आरो मुंबो माबा गैलासै आरो जों अन्तराव सानना लानांसिगोन आरो मोजाङै फैथो होननानै आदसा ओमफ्राय नोङो मा बुंगोन दा जों मा बुंनो रायजो राजायानो जुदि लानो इस्सा खालामोब्ला जोंबोथ' आरो बेफोराव खनमत दंखायो जों सिगांनिफ्राय जेनेबा शिब फालिबोबाय कामाख्या फालिबोबाय जों बेफोरखौ फालिनानै बिराद मोजां मोनदोंमोन दा गाबोननिफ्राय माबोरै मा जागोन जों बेफोरखौ मिथिया दा गोदाननिया गोदान जाबोगोन पुरनाया पुरना थांबाय बेबायदिनो जाहाथे रायजो राजाया मोजाङै थाथो गथ' गथाय मोजाङै थाथो मोजाङै सोलिलांथो
आरो जों रोङैखौ नोंसोर खिथिना होनांगोन बुजायनांगोन जोंथ' दा गान सान जेबो रोङा नोंसोरनो फोरोंनांगोन जोंनो आरो खिथा बायदिसिना नोंसोरनो होफायनांगोन जोंनि हौवाफोराबोथ' जेबो रोंखायानोखा बेनिखायनो जों दा नोंसोरनि सायावनो गासै बिबानखौनो हेगारना होदो आरो सासे जोंहा सेंग्रा बे गामिनिनो बिथाङा बे धोरोमनि बिदाय होनाय समावहाय आरो गोदान लानो नागिरनाय समावहाय मा बुङो आं बिथांनिसिम गिबियावनो आं बर' रादाबसे साबायखर बावनो थांदों जोंहा गोदोआव जोंहा शिब बोराइ शिब बुरै जोंहा गनेश कामाख्या ओमफ्राय गपाल होननाय जोंहा बेखौ जों फालियोमोन फालियोब्ला जों फिन बेखौनो फालिगोन जों मात्र मोनसे सोलायनाय खालामनो सानदों बे सोलायनायानो जाबाय जोंनि जिथु बर' हारिनि जातिनि बाथौ धोरोम जिथु गुबै धोरोम बेखौ जोङो बे जिथु गोदोनि मन्दिर बेयाव सोसननानै जों जिथु बाथौ धोरोमनि नेमखान्थि बेखौ जों बाहायनानै खान्थिखौ जों फालिनानै जों दायो बर' हारिनि जिथु धोरोम बेखौ जोङो फालिनो सानदों बेनो आंनि बुंनाय थांखिया जाहाथे जों बर' हारि हिसाबै जाति हिसाबै जोंनिनो धोरोम बाथौ धोरोम जों बेखौ गनायना लानाया मोजां जों जाहाथे जों एसे सोलायनाय बा परिबर्तन बेखौ जोङो सानदों रायजो राजा साननानै दिनै जों बाथौ धोरोम जिथु लानाय हाबाफारि बेखौ जों दिनै जोंनि 3 नं सिनिपारा गामि गुबै आफादा लानायनि थांखिखौ दिनै जों लानो लाबाय आरो आखायाव जों लानानै जों दिनै जोंनि जिथु हारिनि जिथु धोरोम बेखौ जोङो सिबिलांनो थाखाय जों आखायाव लाबाय आं बेखिनि नोंथाङा दिनै नोंथांमोननि गामिनि गासै रायजो राजाफ्रानो मोनसे गरन्थ लाबाय बे गरन्थ लानाय समावहाय नोंथांमोननि जा गोदोनि सिबिनाय खान्थि बे सिबिनाय खान्थिखौ नोंथांमोना गारनानै गाबोनो गोदानै बाथौ धोरोमखौ बजबना लानानै बेयाव सिबिनो आखायाव लादों दिनै बिदाय होनाय समाव नोंथाङा माबाफोर गोसोआव दुखु मोननाय दं नामा बिदिहाय आंनि लोगोसे जोंनि गासै 3 नं सिनिपारानि बा सिनिपारा गामिनिनो रायजो राजाया बिदि दुखु मोननाय गैया मानो होनबा जिहेतु जोंनि जा बाथौ धोरोम बे धोरोमा मोनसे जोंनि बर' माहारिखौ सिबिनायनि मोनसे लामा बे लामाजों जों गासैबो खौसेथि थांनाय हिसाबै जों बर' गासैबो रायजोखौ जों खौसेथि लांनायनि लामा बेलाय जा जेबो दुखु गैया रायजो आंजों लोगोसे रायजोफ्राबो जेबो जा दुखु गैया थिगानो ओमफ्राय बिदायखौथ' मोजाङैनो होबाय नङा होमबा ओमफ्राय रायजो राजाफोरनियाव गिनाय दङ नामा बे धोरोमखौ गारनानै बा बिदाय होनानै माबा मोनसे जागोन नामा माबा मोनसे जायो नामा बेबायदि सोरनिबा गोसोआव बेबायदि नुदों नामा नोंथाङा बिदि गिनाया निस्सय थाखागोन मानो होनब्ला गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे धोरोमखौ सिबिबोदों जि जुग जुग बोसोर धरि बे हिसाबै जिहेतुबा दा जों जा लानो गोनां बाथौ धोरोम बे धोरोमनि जा नियम खान्थि जों बेखौ मोजां रोखोमनि बुजि मोनबानो मिथिब्लानो बे गिनायाबो निस्सय उनाव खारगोन आरो नोंथाङा दिनै नैबेयावहाय फैनानै रायजो राजानि खाथियाव बिबार बाथौनि माखासे खोथा गोथौ तत्वफोरखौ बुजायनानै बिथांमोननि गामियाव गोदानै गायसननो थाखाय थांखि लानाय आं नुनो मोनदों बेयावहाय दिनै जे बिदाय होबाय बिदाय होनाय समाव नोंथाङा बिथांमोननि रायजो राजाखौ मा बुंनो नागिरदों जों दुलाराय बाथौ गौथुम टंला ओनसोलनिफ्राय बिथांमोननि जि शिब फालिबाय थानाय बेखौ बिदायनि आगोलनो रायजो राजाजों जों सावरायनाय जादों आरो बे सावरायनायाव दुलाराय बाथौ गौथुमा जि फोसाबनाय धोरोम जि रायजो राजानि खाथियाव फोसाबबाय थादो बेयाव जे बाथौ धोरोमनि गेजेरजों बयखौबो जों सिबिनाय जायो बे जिनिसखौ एसे बिजिरना होनाय जादों मानो होनब्ला जिहेथु जों शिबखौ जों फोथैगिरि महरै जोङो बाथौ धोरोमाव मान होनाय जायो दा बे हिसाबै बिथांमोना जे शिबखौ मात्र मुसुखानिफ्रायसो दोनथ'नाय जादों मुसुखा गैयै हिसाबै निराकार हिसाबै जे अरायसम माने फालिबाय थानो मोनगोन बे खोथाखौ जोंनि बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोननिसिम जों बुंनाय जादों आरो बेखौ क्लियार मोननानै बिथांमोना गोजोननाय भाबखौ लानानैनो दिनैनि जि माने बिदाय बे बिदायखौ होनायखौ जों नुनो मोनदों
दिनैनि सिनिपारा गामिनि गोदोनि सिबिनाय खान्थिखौ एंगारनाय समाव आरो गोदान बाथौ गायसननाय समाव नुजाथिनानै टंला कलेजनि लेक्सारार समेस्वर बर'आ बुङोदि खुलुमबाय धोरोमाथ' दानि नङा गोदोनि धोरोम जोंहा मात्र जि बोलि होनाय मानाय बेखौल'सो जों फोसाबदों आरो इसोरा सासेयानो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बेनो जोंनि कनसेप्टआ बेनो दा बिथांमोननि गामिनि सेनिपारा गामि बिथांमोना जोंनि गोदोनि जि फोसाबनाय गोदोनि माबाखौ गारनानै दिनै दा फोसाबलु आयदायाव फैदों फोसाबनानै जेनेबा सिबिनो हिसाबै मस्ट वेलकाम जोंनि थाखाय मोजां बर' जाथि दानायाव बिथांमोना मोनसे खुन्था जानानै गामिनि बा जातिखौ मोजाङै सिनायथि ओंखारबोदों जोङो बेखौनो मिथियो आरो गोदो जि बोलि होनाय मानाय बेथ' साइन्टिफिक खुनु माबा रिजन गैया साइन्सनि खुनु लोब्बा गैया ओंखायनो बेखौ जों फोथायनोबो हाया दा इसोरा माबा माबि थुइ जायो बोलि जायो ओंखायनो जोंखौ मालाबा फोथायनो हाया बे हिसाबै बे बिथांमोना दा बिबारजों बावनानै जा इसोरखौ सिबियो बे मोजां मोनसे लामा मोनसे आदर्श आरो फोसाबलु बे बिथिङाव फैबाय दा बिथांमोनखौ जों खावलायो बिथांमोना फैदों आरो दुलाराय बर' माहारिखौ सिनायथि होनो थांनायाव बिथांमोनाबो जोंजों लोगोसे मोनसे आगानफोराव बाहागो लाफादों दा बेखायनो जों खावलायो आरो बिथांमोननि गामिया जेबो खैफोद आफोद जानाय नङा इसोराथ' हमगोन बे हिसाबै बिथांमोना माबाफोर सानदोंबाबो बेयो जेबो जानाय नङा गतिके मोजांनि लामायावसो फैगोन दा बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बर' निउस आदानिसिम आं गिबियावनो साबायखर बावदों टंला बिया बाथौ बोथोरनिफ्राय आं गोजोननाय बावहरदों 3 नं सिनिपारा गामिनिसिम बे 3 नं गामि सिनिपारा गामिया जा नेमखान्थिजों मानिना दङमोन बे नेमखान्थिखौ बोखारनानै जा जोंनि फोसाबनाय बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ जा गोसो गोरबोजों जुनानै जा आजावनाय हाबाफारिखौ लानानै जों टंला बिया बाथौ बोथोरजों जा गाबोननि समाव गायसननो हाबाफारि लाबाय बे जोबोद बाख्नायथावना आरो जोंनि थाखाय बरायनो गोनां हाबाफारि मानो होनोबा जोंनि बाथौ धोरोमखौ फेहेरनाय बा फोसाबनाय बे गोग्गोम हाबाफारि मावलांनायाव बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब मदद होनायनि हाबाफारियाव आगान सुरबाय आरो जों फोसाबनाय खान्थिजों खौसेयै जों बाथौ धोरोमखौ फेहेरलांनो जों आवगायदों आरो बिथांमोना जोबोर गोजोनदों आरो बिथांमोननिसिम जों साबायखर बावनांगोन टंला बिया बाथौ बोथोरनि जानानै आं गायनो थेर जाना बिथांमोननि गामिनिसिम आंनि गोसोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बिथांमोना दायो गोदोनि जा सिबिनाय खान्थि बे सिबिनाय खान्थिखौ बिथांमोना बोखांथ'बाय बोखांनानै बिथांमोना गोदानै गाबोन गायसननो बिथांमोना लादों ओमफ्राय बाथौ धोरोमनि जा खान्थि बे खान्थियाव जिथु दं बेखौ बिथांमोना बेयावहाय गायसनगोन आरो गोदो थानाय जा थापना फुजानि थापना बिथा बावसालि बे बावसालिखौ बिथांमोना गोदोनि बावसालिखौ बिथांमोना दिनै सिफायसिगोन बिथांमोना बोर लादों जाहाथे गोदो सिबिबोनाय इसोरा बिथांमोनखौ जेबो खालामा बेनि थाखाय दा बिथांमोना सिफायनो आखायाव लागासिनो दङ गोदोनि जा खुलुमनाय बा बावसालि फसंनाय बेखौ बिथांमोना दिनै बे बिथाखौ सेमफायसिगोन गासैबो बोर बिदों बोर बिनानै बिदाय होदों बिथांमोना बिदाय होगोन दिनै बिदाय होनानै गोदानै नैबे बावसालियावनो बाथौ बावसालिखौ फसंगोन अरायबो इसोरखौ सिबिनो थाखाय नैबे समाव बिथांमोना गोदोनि जा सिबिनाय खान्थिनि सावगारिफोर दङमोन शिबनि कृष्णनि मा कामाख्यानि बेफोर फट'खौ बिथांमोना सिफायनानै बोखाथ'नानै बिथांमोना गोदानै बावसालि फसंनायनि मोनसे लाहार फाहार खालामगासिनो दङ